Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे बर' YouTube channel खौबो आरोबाव बर' होनाय जाबाय ना लोगोफोर नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै गोदानै आपडेट लानानै फैबावलायबाय आरोना लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नायला आरोना लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायाबा मोनथिनाय नङा आरोना लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौहाय फुल नायजोब आरोना लोगोफोर जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा साबधान थानायानो गाहामसै आरोना लोगोफोर मानोना दस्रा हारिनि एखेबारे नाख्रेबबाय थायो आरोना लोगोफोर बेनिखायनो जों बर'फ्रा एसे साबधान थानाया गावबा गावनिनो गाहामसै आरोना लोगोफोर बेनिखायनो गावबा गाव हुसियार साबधानै थानो नाजादो आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ बिदिबा नायलांनो हागोन आरोना लोगोफोर सारमोन गथ'फ्रा हमथाजानानै दोननाया नोंथांमोनहा फोथायाबो जानो हागौ बे एरियायावहाय आरोखि माने 80,000 जाबाय होननानै बुंदों बिलाहाय मास मोनसेनिनो मानसिफ्रा बुरजामोन लोंनाय जानाय बाहायनो गासिबो हमथानानै दोनजानायनि माने जों फैबायमोन आरोना बे बासायगासिनो दं दा आदानि माबा थांदों ओरै फैलाय रायहरलाय मा नाम फंबाय नोंना बाहादुर लामा सार नोंना संदीप नार्जारि बबेनि नोंसोरो सिगांनि चिरांनि आमगुरि सानबेसे जाखो नोंसोर बेहाय सानथाम जाबाय सार सानथाम जाबाय जोबथेनानै दोनजानाया जोबथेनानै दोननाया साननै सार औ ओमफ्राय थगायनानै थांग्राफ्रा सोर सोर नामखौ दे खोन्था सासेया बिनोद लामा औ जोंनि सिगांनिनो औ गामिनिनो ओमफ्राय सासेया हाथाबारिनि सानाव ओमफ्राय बिसोरनि नामा जों मिथिथ'वा जादों गासै एमाउन्टआ बेसेबां होनदों टटेल 70,000 70,000 वन मान्थनि बिल एक मासावनो 70,000 बिल ओमफ्राय माने मोनसे बुगाबो बेल' बेयावनो 40,000 खा आरो पार्सेल गावबा गावनि 12,000 13,000 खाय जायो बुगा बाहा देखायलाय बेयावसो दंना सिल'खौफ्रा पार्सेल 12,000 मा जानायफ्रा बे गावसोरनो लानानै थांदों ना मादों बायनो हायो ओमफ्राय रुम भाराबो होनांगोन ना बिसोरो ना औ दे जों फैदों हा रायजोफोर आं फैदों ओमफ्राय आदा प्रेमजित औवारि फैदों बे फंबायमोनखौ जोङो एसेबाबो बिसिनि फारसे सावरायनो होननानै रेस्किउ खालामना लांनो होननानै दा गोबांथार फैसा जानानै दं बिसिनि जानाय लोंनाय गासिबो रुम भारा नैबे फंबायमोना साननै सानथामल' जाफैदों बिसोरखौ फासायना खारलांबाय आरोखि दे उनावहाय गासिबो डिटेलखौ मिथिगोन जेबो लानानै थाङाखै हो रायजोफोर ओरैनो बेरायनाय बायदि ओंखारलांनानै थगायना गालांदों सानैखौ फासायनानै गासै 80,000 बिसोरो दा होनांगौ आरोखि मास मोनसेनि जानाय नैबे सार नैबे फंबाय बिसोर बासायनो जिखिनिफ्राय ओंखाम हरदों बे नैबे सासे फंबाय बिनो मानोबो सादिया सम समल' बिना ओमफ्राय बे फंबाया नैबे हेल्प गैया जेबो गैया मेदाम बे हेल्प खालामदों दा नैबे बिथांखौबो जों लेंहरफादों खाथियाव थानाय हिसाबै जिखुनु जाया जोङो माबा मोनसे सावरायनांसिगोन बिनि सायावहाय थाबैनो डिसिसन लानाय जागोन आरोखि दा जोबोद दुखुनांथाव बिदि थगायनानै थांनाया आरो जायफ्रा दासिमबो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामाखै अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर जाहाथे नोंथांमोननि सिगाङाव बेफोरबायदिनो मोजाङै आपडेट लाबाय थानो हानाय बायदि आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरोना लोगोफोर बाय बाय